তেতিয়াহ'লে হাইখং বসুমতাৰী। আৰু নেক্সট আমাৰ ব্লক কমিটিৰ মাননীয় সম্পাদক মনোজ বসুমতাৰী ডাঙৰীয়া। আমাৰ প্ৰাইমাৰী ছেক্ৰেটাৰী আৰু ডিষ্ট্ৰিক্টৰ one of the executive member Pramod Sen ডাঙৰীয়া আৰু আমাৰ सार, नोंथांमोननि गभमेन्टखौ नुनो मोनो जौगालुनि खामानि, गोबां अन्थाइ खाम्फा गायसननाय, लोगोसेनो इन'ग्रेसन माने बेखेवनाय नुनो मोन्दों। थारैनो नोंथाङा बे थासारिखौ नुनानै रायजोफोरनो मा मेसेज? जोबोद गोजोननाय मोनदों। जों नुदों आवगायनि समफोराव जेनिख्रुइ खाम्फायासो सिगांमोन, ओमफ्राय बिनि उनावसो सेंसन। दानिया नुदों जोङो मोनसे सोलायनायखौ जे अन्थाइ खाम्फायासो बेखेवग्रोनाय, बिनि सेंसन जाग्रोनानैसो बिनि उनाव अन्थाइ खाम्फा बेखेवनाय। दा बेवहाय जों एसे पार्थक्यखौ नुदों। गोबां बेबायदिनो माखासे गोदोसोनानैबो थाबोबाय जेखौ इन'ग्रेसन खालामनाय। दानिया जोंना नैबे टटेलि बियो सेंसन जाग्रोखानानैसो फैनानैसो बे खालामनाय। दा बेवहाय खुनु सन्देह गैया। दिनै बे जावलायबारि टु आथियाबारि बा दत्तपुरनिफ्राय मोनसे लामा, बियो बिराद गोदोसोनायमोन। दिनै बेखौ प्रधान मन्त्रि पकि पथ आसनिजों दिनै बानायनाय जाबाय। बेखौ मोननानै जों समस्तिबासि हिसाबै आं गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्राबो दिनै गोजोननाय मोनदों। आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव आरो गोबां बेबायदिनो लामा दालांनि जोंनाव आसनि दंबायो, बेफोरखौ जोङो मावलांबाय थागोन। आरो बेखौहाय रायजो राजाफ्रा दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेफोरबायदिया जालांबाय थागोन। मानोना दाबो जों बुंनो हायो जे 2 बोसोरल'सो खामानिनि खेथ्रआव आवगायजेननो हादों। थ' बेयावनो गोबां रोखोमनि लामा दालां बान्दोखौहाय आखायाव लानायखौ जोङो दिनैहाय रायजोफोरनि गेजेराव फिथा हानायनि गेजेरजों जों प्रकास खालामनो हादों। फिउचाराव माबायदि जाहैगोन होनदों बेबायदि जुदि खामानिया मावबाय थायोबा? बेबायदि जुदि बोसोराव मोनब्रै मोनबा बा 10था बेबायदि खामानि जाबाय थायोबाथ' हयथ' माथो नेक्स्ट फिउचाराव बेबायदि लामा गिदिर थाहैनाय नङा, अनलि रिपेयारिं थाहैगोन। बेखौहाय जोङो नुदों आरो बियो मोजां इनिसियेटिभ, जेरै चिफ मिनिस्टार जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारनि नेतृत्वत जेरै प्रधान मन्त्रि पकि पथ आसनि लानानै आरो गुडविल आसनि लानानै बेबायदि लामाखौ फोजोबस्रांनायनि आरो बे जोंनि जेनोखि आसाम बेखौहाय मोनसे जौगानाय देशजों बेबायदि लांफानो गोसो आरो बे खामानिखौ जोङो नुनो मोनदों। आरो बे जौगालु मुगायाव जों दा जोंनि बे ओनसोलावबो जोङो जौगानायखौ नुनो मोनदों।